আছে এটো শিৱৰ ডিসক্রিপশনারি থাকিব XMLA XCM আৰু XMCL এটো খুব সিরিয়াস এটো ইমিডিয়েটলি আমি হেতু গঠন কৰিম মানে আজি ইসি ডিসিশন এটোই হৈ গল যে আমি এনেকুৱা ভিজিলেন্স কমিটি বনাব এই লাইনত ইয়াৰ কামটো করতেই এন্টায়ার BTC কি হৈছে হোৱা নাই কাম কৰাৰ পৰা আৰম্ভ কৰি অফিস লৈকে এটো এই মনিটৰিং কমিটিয়ে চাব जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव मोनसे आबदार लाना फैदों आबदारा जाहैबाय मा दिनै BTC आव एसि मिटिं जादोंमोन बे एसि मिटिंआव माखासे बिथांमोनहा सिप मोनसे भिजिलेन्स कमिटि दानाय जाबाय बिदेशनिफ्राय BTC सिप मोनसे भिजिलेन्स कमिटि दाबाय आरो बेवहाय माने माखासे XMLA आरो EM फोरखौ लानानै बेखौ दानाय जाबाय बेखौ आं मिथिनो मोनदों आरो बेनि सायाव आं डिटेललि बुंनो जे बेवहाय मा खामानि मावनो नागिरदों बिथांमोनहा आरो मानि थाखाय आरो बे सिप भिजिलेन्स कमिटि जानायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मस्ट वेलकाम आं बिराद वेलकाम खालामबाय खिन्थु बेहाय माखासे बाथ्राफोर दङ बेखौ आं फोरमायगोन नोंथांमोननि गेजेरावहाय दे दिनै आं BTC सेक्रेटारियाव थांदोंमोन स्पेशली 2:30सिम दिनै एसि मिटिं जादों जों 2:30सिमबाबो जोंखौ रावखौबो हाबहोआखै BTC सेक्रेटारियाव माना एसि मिटिं जोबबासो हाबहैयो होननानै माने हाबहोनाय जायाखै आरोखि बाहाय माखासे फर्मेलिटिसफोर थाबाय दा जोङो 2:30सिम नेनानै जोङो माखासे खामानि दंमोन नालाय आंनि पार्सनेल माखासे खामानि थानायखाय आङो दिनै सेक्रेटारि अफिसाव थांदोंमोन आरो बेनिफ्राय आं मोनथिबोबाय गोबां मानसिफ्रा बाहाय रायलायदों आरोखि पजिटिभलि रायलायदों माने दिनै बिदि मोनसे गठन जासिगोन एसि मिटिंनि गेजेरजों होननानै ओमफ्राय आंथ' बिराद साबायखर जासिदों नांगौ खिन्थु बाथ्राया ओरै आरो बावहाय माने सिप भिजिलेन्स कमिटिखौ सोरखौ लानानै दाखो आंनिबा बिसोरनि मुंफोरखौ होनोनो नाङा XMLA फोरखौ लानानै दादों EM फोरखौ लानानै दादों आंनिबा होननो नाङा खारन सिप भिजिलेन्स कमिटिनि मानसिफ्रा सिनायजानो नाङा खारन बिथांमोना सिखावैसो थांगोन नालाय माने सिखावै थांनानैसो बिथांमोना इनभेस्टिगेसन खालामहैगोन नालाय नङाबा नों मानसिफोरखौ जुदि मिन्थिखायोब्ला X माने MLA X आरो EM होननानै जुदि मिन्थियोबा X माने MCL होननानै जुदि मिन्थियोब्ला बिसोरनि महरखौ नुबानोथ' बैसोरो जेन'बा थगायगोन ना बुस्थुफोरखौ आरो लाखोमानो हागोनथ' मानोना मानसिफोरखौ सिनायो नालाय दा मानसि सिनायाबासो माखासे मानसिफोरखौबो जों सोनो हायो होमबा बिसोरखौ लायोबासो बिसोर डाइरेक्ट हमनो हाबाय बेबायदि जायो बाहाय होनदों माखासे कनस्ट्राक्सननि खामानिफोर जाय कनस्ट्राक्सननि खामानिफोरा अबहेला जालांदों नामा माबा मोनसे सोलिदों नामा बेखौ बिथांमोना नायगोन आरो अफिसाव बबे डिस्ट्रिक्ट अफिसाव बा बबे अफिसफ्राव टाइमलि अफिसारफ्रा फैया अफिसनि खामानिफोरखौ टाइमलि मावा दा बेनि सायावबो बिथांमोनहा नोजोर होगोन बेखौ बुंबाय आरो घुस लानायनि सायाव बिथांमोनहा नोजोर होगोन जायफोर घुस लादों खिन्थु नैबे घुस लानाय खेथ्रआव गोबां बाथ्राफोर हाबनानै थायो घुस लानाय आरो घुस होनाय अनेक बाथ्रा दं साप'ज हमनानै लादो मोनसे जुदि अफिसियेलि खामानिया जुदि बे अफिसियेलि मुभ जानांगौब्ला बेवहाय नट डाउट सप्ता खनसे सप्ता खननै मास मोनसेबो लानो हागौ बे अफिसियेल खामानिया जानो थाखाय खिन्थु बै अफिसियेल खामानिखौनो जुदि नों थाबैनो मावजानो लुगैदोंबा नोंनो जुदि थाबै नांगौ जायोब्ला नोङो बैसोर अफिसारफोरखौ नोङो बेकिं खालामनांगौ जानानै फैयो बा बिसोरनो माने बै जायफ्रा खामानि दं बिथांमोना साहा लोंनो थाखाय बेनो लानो गोसो गैयाबा बिसोरनो नारसनानै होनांगौ बायदि जाना फैयो नङा होमबा नारसनानै होबाय नों बेखौ आं मावनानै होथारदो होननायाव नो डाउट बिथां बै अफिसारफ्राबो लानांगौ बायद' जायो आरोखि आंनि मोनदांनायाव दे खारन बावहायथ' सोरबा नोङो मिथिनो मोननाय बायदिब्लाथ' नों सोरबा अफिसार लाखाबावासो थेवब्लाबो बै जायफोरनाखि खामानि मावनो थांग्रा बिथांमोनासो खामानिखौ नांथारगौनि खाथिराव थाब नांगौनि खाथिरावनो जबरदस्तियै माने घुस एबा फैसा साहा लोंनो माबा मोनसे खालामनो थाखाय होबोनाय जायो बे खोथाखौबो दिनै रायजो राजाफ्रानो रायलायो जाय अफिसियेलि खामानि मावनो थांगोन गावनि माबा मोनसे खामानिनि थाखाय मावनो थांगोन बिथांमोनहानो माने बे बाथ्राखौ रायलायो आरोखि बाथ्राबो सैथोखाबो नंगौ नोङो सप्ता खनसे खामानिखौ जुदि नोङो माबा मोनसे एसे
बेखौ जुदि दायथ' लाहोनानै जुदि नोङो सानथाम सानब्रैनि गेजेराव जाहोनो हायोब्ला आरो नोंहा जुदि बेनो साहा लोंनो होनायावनो जुदि खामानिया जानानै फैयोबाथ' बै खामानि जाग्रानि थाखायथ' नों खुनु मोनसे उसुबिदा जायाना खिन्थु नोंगौ आंनिबा अफिसियेलनि मोनफ्रोमबो फाइलफ्रानो आंनिबा समायसीमा थानांगौ मोनसे फाइला बेसे गोबाव पेन्डिं जाखो बेसे गोबाव थाखो बिनि सायाव आंनिब्रा सरकारा बेखौ इनिसियेटिभ लानांगौ आरो समायसीमा थानांगौ जे मोनसे फाइला फुथाब जानाय लोगो लोगो बेयो इमिडियेट सलुसन जानांगौ बा सप्तासेनि गेजेराव बा उइदिन 15 दिननि गेजेराव नङाबा उइदिन 1 उइकनि गेजेरावनो बै फाइलनि माखासे खामानिफ्रा समाधान जानांगौ होननाय बेफोरबायदि मोनसे माखासे समायसीमाखौबो खानानै होजायो नामा बेखौ आं सानदों आरोखि खारन दिनै जों स्टेटआव नुदों स्टेटनिफ्राय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बै सरकारनि समाव बिथाङा खोथा होदोंमोन जे मा जुदि सरकारि अफिसारा मा गासिबो दा नोङो इ फाइल जाजोब्बाय नालाय नों इ फाइलाहाय माब्ला बै एप्लिकेन्टआ माब्ला होदों आरो बि दा सोरनि फाइलाव दङ सानथि दोनदों बियो बे गावनि माबायावहाय बेखौबो नायनानै फाइन लानाय बाथ्राखौ बि हिमन्त बिश्व शर्मा बुंदोंमोन थिग बिदिनो BTC आवबो आंनिबा बेखौ खालामनांगौ समायसीमा थानांगौ जे मोनसे खामानिखौ माब्ला बेसे समाव मावखांनांगौ बेनि समायसीमाखौ आंनिबा खानानै होनांगौ आरो आङो फिन बुंबावबाय चिफ भिजिलेन्स कमिटि दानायाव BTCनिफ्राय आंहा मस्ट वेलकाम मानोना दानांगौ आरो जों थिग बेफोरबायदिनो जुदि दायोब्ला आरो बिथांमोना जुदि लिगेलि आरो जुदि पियरलि खामानिफोरखौ मावोब्ला निस्सय जोंनि गेजेरावहाय माबा मोनसे जौगानाया फैया नङा फैगोन होननानै आंहा फोथायनाय दं आरोखि खिन्थु जायफोर चिफ भिजिलेन्स कमिटियाव थाबाय एबा बिथांमोना बिबान मोनबाय बिथांमोननि मुंफोरखौनो बुंनो नाङामोन बिथांमोना EM ना MCLA ना XMLA आंनिबा बुंनो नाङामोन बेयो सेक्रेसि जानांगौ आरो बे मोनसे कनफिडेन्सियेल जानांगौ बे बुस्थुआ आंनिबा बेखौ कनफिडेन्सियेल हिसाबै दानांगौ अब्लासो ना बिसोरो अफिस हाबनानै बेखौ साधारन मानसि नङा सोरबा अफिसारफ्रा गुरुत्थ' होनाय नङा ना बा गुरुत्थ' होनाय नङा होमबा बे समावनो माबा मोनसे खामानि मावफानानै खामानि मावनो थांफ्लानानै माबा मोनसे होफानानै बेखौथ' हमनो हायो ना दा जुदि बिसोरोबाथ' नों बोरै हमनो हाबावनो हानाय नङा अब्ला बै MLAफ्रानो दाना दस्रा मानसिखौ फाथायनांसिगोन बै MLAफ्रानो बै XEM XMC MLAफ्रानो दाना दस्रा मानसि फाथायनांसिगोन दाना नङा होमबा दस्रा मानसि फाथायबासो बिसोर हमनो हासिगोन आरोखि एनिवे बेखौ जुदि मोजाङै जुदि प्रपारलि मावोब्ला निस्सय BTC आव जौगानाय फैनो हागौ आरो बैफोर माखासे कारापसन खामानिफ्रा एसेब्लाबो माने कारापसन लानायनिफ्राय बै अफिसारफ्रा गिगोन आरोखि एसेबाबो सेफटि जागोन होननानै सरासनस्रा रायजो राजाफ्राबो सेफटि जागोन होननानै आं सानो आरोखि थेंक इउ